दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोंथांमोना बे सोंथिखौ सों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै थांखियानो जाहैबाय हाखौ रैखाथि होनाय थांनाय बाराव जेला UPPL सरकारा मानाव गेदेर प्रमोद बर' सारा हानि इस्यु आदानिनो गथायबाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जाय आफादा हा रैखा होनो थाखाय हारि आरो हाखौ रैखा होनो थाखाय जोनोम जानाय नाथाय बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङासै मोनसेबाव शिफ्ट खालामनांगौनि सार्थआव आरो BPF खौ पावाराव लाबोनांगौनि सार्थआव BTC खौ गोजोन एस्टाब्लिश खालामनांगौनि सार्थआव आरो BTC आव कारापसन फ्री गभर्नमेन्ट दानांगौनि सार्थआव आरो BTC खौ सेफ खालामनांगौनि सार्थआव सिक्स शेड्यूलखौ बासायनांगौनि सार्थआव BTC नि बाहेरानि कन्ट्रेक्टरफ्रा इलिगेलि खामानि मोनदों बिथांमोनखौ जोङो जाहाथे पुनर होखार हरफिननांगौनि सार्थआव दिनै युथ BPF आ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि साराबाव चिफ गेस्ट हिसाबै बाहागो लाफैदों जोंनि 18 CWC सिटिंआव आरो बिथाङा जोंनो एडभाइस होदों आरो बाव जोङो युथ BPF हिसाबै दिनैनिफ्राय समायखिरा लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ शिफ्ट खालामफिननांगौनि थाखाय आरो BPF खौ फिन पावाराव लाबोनांगौनि सार्थआव जोंनि युथ BPF आ सान हर जों खामानि मावगोन उइदाउट कमप्रमाइज मुडाव जों खामानि मावगोन आरो जोंहा आत्मविश्वास दङ 10टा जिल्लानि जोंनि युथ BPF आ रिपर्ट होनाय बादिब्ला जोङो BPF आ आरामसे पावाराव फैखाबाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा शिफ्ट जाफिनखाबाय जितु 7 बोसोराव जेबो मावनो हायाखै होननानै बुंदों BPF नोङो BTC आव थां BTC नि जिखुनु जाया लामा दङब्ला बे लामाखौ BPF आ खालामनाय BTC नि जिखुनु जाया दालां दङब्ला बेखौ BPF आ बानायनाय BTC आव गसंनानै नाय गोजौ गोजौ बिल्डिं बेखौबो BPF आ बानायनाय BTC आव बेसेबां साख्रि मावो बेखौ BPF सरकारा होनाय दिनै BTC खौ जा नुदों बे सब BPF नि दिनावनो खामानि मावजोबनाय दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 15 बोसोराव 9टा बड'लेण्ड गेस्ट हाउस भारतनि गुबुन गुबुन जौगानाय नोगोराव लुहैदों बे 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमोद बर'आ गंसेबो मानो लुनो हायासै नङा होमबा ओंखायनो दिनै रायजो राजाया प्रमोद बर'नि मिसा प्रतिश्रुतियाव गैला BTC नि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना BPF नो भट होनो थाखाय फिन खनसेबाव साखा फारा जाफिनखाबाय थांनाय बावैसो सिगां जे राकेश ब्रह्मा बिथाङा बुंदों दि बे समाव हाग्रामा गैला हाग्रामाया जौ लोंनानै बबा थायो जेखौ रावबो मिथिया पाब्लिकआबो बिथांमोनखौ सिनायला आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जे हाग्रामाया मोनसेबा मोननैल' देरहागोन बेनि बाराबो देरा हाग्रामाया गैला होनना फैबाय थादों बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो BTC नि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सारा UPPL निनो लिडार नङा होमबा बिथांमोनहा मा बुंदों बिथाङा बुंदों BPF आ बिराद स्ट्रं होननानै नङा होमबा दा ओंखायनो UPPL नि लिडारफ्रा राकेश ब्रह्मखौ लानानै बिथांमोना लाजिनाय मोनदों बिथांनि कमेन्टखौ बिथांमोना खोनासङा दिनै UPPL आनो राकेशखौ रिजेक्ट खालामदोंब्ला जों BPF आरो BTC नि रायजो राजाया राकेश बादिनि खोथाखौ मानो जों खोनासंनांगौ जोंनि BPF आ स्ट्रं थांनाय MP इलेक्शननि भट पेटार्नखौ नायोब्लाबो BPF आ हारसिङैनो पावाराव फैफिनगोन जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा हारसिं बिसायख'थि गेलेगोन होननानै बुंदों नाथाय जोंनि अपोजिशन UPPL नि मानाव गेदेर प्रेसिडेन्ट BTR नि चिफ प्रमोद बर' सारा दिनैसिमबो क्लियार खालामाखै बिथांमोना BTC आव हारसिङै इलेक्शन गेलेगोन ना गुबुनजों गेलेगोन बिथांमोना बेखौ मानो क्लियार खालामनो हायाखै मानोना सिङाव माबा मोनसे दङ जिहेतु कास्टम बसुमतारी बिथांखौ बुंबाय थादों बिथाङा BTC नङा गलाघाटनिसो होननानै मा फोरमायगोन जिहेतु BPF आं जेब्ला भट होगोन बिथांमोना फैब्लानो जाबाय थांनाय बारावबो MP इलेक्शननि भट होखांनायनि उनाव आं सावगारि आपल'ड खालामदों ओंखायनो जाय बिथांमोना इउजलेस आरो बेसलेस खोथा होनो बिथांमोननियाव आं फिननांगौ होनांगौ होननानै आं साना BTC नि लाइमोनफ्रा सेंग्राफ्रा साख्रि मोनाखै बिनि सायावसो जोङो खोथा सानो BTC नि जार्नालिस्टफोरनो प्रमोद बर' सारा 10 कोटि हेज ए जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड होनायनि खोथा दंमोन BTC नि जार्नालिस्टफ्रा 10 कोटिखौ मोनाखै भेन्सारि स्कुला दिनैसिमबो सरकारि जायासै बेबादि जेंनानि सायावसो जों BPF आ सानफ्रामबो नांथाबबाय थायो बिथांमोननि इउजलेस आरो बेसलेसनि खोथाखौ फिन होनांगौ होननानै आं मालाबाबो साना जिहेतु नोंथांमोना पावाराव फैयोबा रायजोफोरनि मा खामानि मावगोन नामा जोङो माखासे डेभेलपमेन्ट खामानिया सोलिगोन नाथाय मोनबा खामानिखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गेरेन्टि होदों 1 नाम्बार हा पाट्टा बे BTC ओनसोलाव माखासे रायजो राजाया हा पाट्टा मोनाखै हा पाट्टा होगोन 2 नाम्बाराव सेंग्रा सिख्लाखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव लेखा गोरों आरो लेखा रोङै
जाय लाइमोन बिथांमोनखौ मानसि खालामनांगौनि सार्थआव बिफेबा 100 कौटि फान्ड लाबोगोन आरो 2 नम्बर 3 नम्बर जाय बिथांमोनहा दैलि लेबार हाजिरा मावो खामला मावो मैगं फानो बिथांमोनहा IBS नि नामाव बोसोराव 50 कौटि लाबोनो होनदों आरो बेनिफ्राय उइमेन एम्पावारमेन्ट बिमा माहारिखौ राफोद खालामनो थाखाय आइजोफोरखौ राफोद खालामनो थाखाय बोसोराव 40 कौटि सेल्फ हेल्प